नांलाय खमलायबो जानांबाय बाय बाहागिजों रांनि गोनांथि जानानै दङ जोंहा दा न'खराव गैयाबो बाबायाबो बाहेरायाव थायो आइयाबो खुनुरुखुम हाजिरा मुजिरा मावनानै न'खरखौ सलायोमोन खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंग्लोफोर मानगोनां जोंनि बर' हारिनि आदै मादैमोन आं दिनै स्वागत हस्पिटालाव दङ दा जाबाय 7टा साराय 7टा बिराद इमारजेन्सि बे बिनानावनि बिमा अनसुलि बिमाया गोबां गाज्रि हालोदाव दङ आरो जाय जाथाय जानाय बिनि बिदानि बिबाजै जाहैबाय जाथाय जानाया जाहैबाय बेखौ आं खोन्थागोलायला उनाव खोन्थानोसै दा न'खरनि सोद्रोमाया खोन्थाग्रोथोंसै जाथाय जानायाथ' आङो खुंगुरिनिनो आंनि बिबोनाङाबो आंनि न' साखाथियावनो संसार जायो ओमफ्राय बिदिनो 6टासो समाव आङो फन हरनाय जादोंमोन आरोखि जे रमनि नोङो बहा दं ओमफ्राय बियो बुंबाय बाजै आं न'आवनो दं होमबालाय नों आंनिसिम दसे फै आं माबा मोनसे सबाय ओंख्रि संदोंमोन बे सबाय ओंख्रिखौ जानोबा लांफै होननानै जायो बाजै आं जानो लुबैदों र' लायगासिनो होनबाय ओमफ्राय बिदि होननानै बिदिनो 20 मिनिटसो थानायनि उनाव बियो ओंखारबोदोंमोन ओमफ्राय एसेखिनियावनो फिलफिलि गंसे खोलानिफ्राय फैदों बेबो खोलानिफ्राय साहाजों दावखोदों फिलफिलियाबो साहाजों दावखोबोदोंमोन बे समावनो खिथु उननिफ्राय सौख्लायबाय आरो फिलफिलिया ओमफ्राय सौख्लायनानै गाज्रि रोखोमै जोखोम खालामबाय आरो बिनि उनाव फिलफिलिया बिनि देहा सायाव मोदोमाव गोग्लैनानै थाबाय बिनि उनाव हुलुस थुलुस जाबाय गामिनि खाथि खाला मानसिफ्रा ओंखारबाय ओंखारनानै मा जाखो मानसिखौथ' नागिरनानै मोनासै फिलफिलि सिङावसो गोलैनानै दं बिनि उनाव बासायलायबाय फिलफिलिखौ बोखांबाय फिलफिलि सालायग्रायाथ' खारबाय मानसिया लोगो लोगो सिरियासखा आरोखि मेगन थेगन गेवखाला थैजों अरजों मानसिखौ नायथावै गाज्रि नुबाय मा खालामनो मा मानो मानसिखौ बामखांनानै जोङो फिलफिलिजों कासिक'त्रासिम लाबोदों कासिक'त्रासिम लाबोनानै 108 कन्टेक्ट खालायनानै बिनिफ्राय जोङो काजलगाव हस्पिटालाव लाबोबाय सिटि स्केन खालामबाय ओमफ्राय बेयावथ' हायासै डक्टरा बङाइगाव स्वागतआव थिनहरबाय बिनि उनाव जोङो बङाइगाव स्वागत हस्पिटालाव बे खालिनो लाबोनानै बेयाव आरो गोदानै सिटि स्केन खालामफिनबाय खालामनानै रिपर्टखौ डक्टरा खिन्थाबाय ब्रेनाव थैया ब्लिडिं जागासिनो दं दाना बे थैनि ब्लिडिंखौ बन्द खालामनोब्ला अपारेशननि गोनांथि जागोन जोंहाथ' इसिबां रां रुफानि जेबो गैया जाहैबाय आरो गावनि न'खराबो अबस्थाया गाज्रि फिसायाबो बिदेशआवसो थाखायो गासिबो दायथ'खौ दिनै आं रुजुननानै लानानै फैदोंमोन आरोखि अपारेशन होनाय लोगो लोगो आंबो गिखांनाय मोनदों खुनु बेला आं नुफेराखै नालाय सार आंनि पेसेन्टखौ नोंथाङा जुदि माब्रैबा मुलिजों फोसाबनो हायोबा ब्रेननि थैसामखौ मुलिजोंनो फाहामदो सार ओमफ्राय डक्टर होनबाय नायजागोन हरसेखौ नायजागोन होननानै जों 20 तारिखआव लाबोदोंमोन नालाय 21 तारिख 22 तारिख जाबाय औ दिनै 22 तारिख 21 तारिखसिम जेरै दं बिदिनो दं बिनि उनाव जोङो थाखा फैसानि अभाबाव 21 तारिखखौबो जों सानसे ओरैनो थानांबाय दिनै 22 तारिखआव जोङो उफाय गैयैयाव अपारेशन खालामनांगौ बाध्य जाबाय दा डक्टरनि थिननायाव आरोखि अपारेशन खालामाबा नोंसोरो रुगिखौ लाखिनो हानाय नंला गाज्रि भाबै जोखोम मोनदों बियो मुलिजों होस्रांनो हानाय नंला होनबाय आरो बेनि उनाव दिनै अपारेशन खालामनो थाखाय रां रुफा गैयियाव बायदिसिना जारला दुखुजों जाथि बंसनाव सोरनावबा बिहरबाय सोरनावबा गाबनानैबाबो मागिनाय बायदि गाब गुफुर बिहरनांबाय औ बेनि उनाव नांलाय खमलायबो जानांबाय बाय बाहागिजों थाखा फैसानि बेलायाव जिहेतु दिनै जानाय पेसेन्टनि फिसायाबो न'खराव गैया बेनि उनाव जेरैखि जाया अपारेशनखौ खालामनाय जाथोंसै होननानै जोङो खालामहोबाय दा फैसाखौथ' जों होनो हाखायाखै दा बिसोर अपारेशन खालामनाय खिनियावनो 2 लाख बिखादों आरो मेडिसिननि दं औ आइसिइउ दोननाय जादों लाबोनाय लोगो लोगो बेनिबो थाबाय खर'खौथ' हाखावजोब्बाय खर'खौ हाखावनानै थुब्ला हाखावनानै दा खर'नि बे माखासे मा होनो बे सानि बिगुर बायदि बे हाराजों लोगोसे उदै सिङाव दोनदों होननानै दा डक्टरा खिन्थादों मास मोनथाम उनाव सोफिनगोननो दा मास मोनथाम उनाव सोनानै बिनि बेलायावबा माबायदि जागोन बेखौबो गिखांनाय मोनदों दा मा खालामनो
रायजो राजाफ्रा अननानै जुदि सोरबाफोर थाइसे थाइनै जा हायो एसे एनैबाबो जाय जेखिनि हायो आंनि बिबोनांनि थाखाय जाहाथे आंनि बिबोनांनि एकाउन्ट नाम्बाराव एसेबाबो अनसुंथाइ हरो बेखौनो आङो रायजो राजाफोरनि सिगाङाव आरज गाबदों बिबाजै आंनि बिबाजै जानानै रावबो गैयि हिसाबै खुलुमबाय आंनि मुङा मनिसा बसुमतारी आङो खुमगुरि गामिनि डिस्ट्रिक्ट चिरां जोंनि आइया दा गाज्रि रोखोमै एक्सिडेन्ट जानानै दङ दायो आइखौ फाहामनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जानानै दङ जोंहा दा न'खराव गैयाबो बाबायाबो बायहेरायाव थायो आइयाबो खुनुरुखुम हाजिरा मुजिरा मावनानै न'खरखौ सलायोमोन फंबाय सासे दङ बेबो फरायगासिनो दङ आंबो हाबा जाबाय दा जाखिनि थाइसे थाइनै मोनो बेफोरखौ आंबो होबाय आनैमोनहाबो एफा एनै होबाय जाथि खुरमा बाय बाहागि एफा एनै होबाय दा बेसे रांजों थोआ दा थाखा फैसा जेरावबो राहा गैयियावहाय दा आदाखौ लेंहरनानैहाय रिकुवेस्ट खालामनाय जाबाय बयबो जाहाथे आंनि आइखौ अननानै बयबो थाइसे थाइनै जा हायो सोनानै हरो बेखौनो आङो रायजो राजानाव आसा खालामनानै दिनै बुंनाय जाबाय आरो मानगोनां जोंनि बर' हारिनि रायजो राजामोन स्वागत हस्पिटालाव दंफैयो आंबो गोबां जायगायाव गिदिंनानै इमारजेन्सि बे क्रिटिकेलखौ मिथिनानै आङो स्वागत हस्पिटालाव फैदों दा 7:30 बारबाय दा मानसिया अपारेसन खालामबाय मानसिखौहाय खर'आ गावदों थैसाम खादों नानिया आंनो फट'खौ देखायदों आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनो हाया देखायोब्ला बेवहाय माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन थायो इउटिउबावहाय दा बेवहाय ब्लार खालामनानै होयोब्ला देखायनायनि मा लाब नुखानाय नङा जेला मानो होनबा माखासे गिख्रांथाव बेफोर हाखावनाय भिडिअनि दङ आरो बै थैफोरखौहाय बोखारनाय बिजिजों मानाय स' बेबायदि दङ स' बेफोर बिराद सेन्सिटिभ बुस्थु बेनिखायनो बेखौ देखायोब्ला ब्लार खालामबा मोनसे माने इउटिउबाव ब्लक खालामनो नागिरो आरो दा जि जाथाय जादों आं बेखौहाय मा होनदों आइसिइउनिखौ भिडिअखौ एसे क्लिप्सखौ आं नोंथांमोननिसिम देखायगोन जाहाथे नोंथांमोना नायनो दा मानसिनि आथिङा बायबाय होनदों नामा आथिङाबो बायबाय आथिङाबो अपारेसन जानाय जादों आथिङावबो रड सोदों आरो बिनि गेजेराव खर'खौबो हाखावबाय आरो खर'नि माबा मोनसे पार्टसखौहाय उदैयावहाय सोनानै दोनदों आरो दा दा माने न'खराव गोबां माखासे जि हायो बेखौ बाहायबाय दा माने क्रिटिकेल कन्डिशनाव अपारेसन खालामनांगौ गोनां जानायलाय आथिंखौबो फाहामनांबाय खर'खौबो हाखावनानै मा होनो अपारेसन खालामनांबाय स' बेवहाय गोबां रांनि आंखाल जादों दा माने डक्टरा बिनाय मथेब्ला 2 लाखनि बारा बिदोंबालाय आरो बिनिबो एक्सट्रा आइसिइउनियाबो एक्सट्रा आरो बिनि गेजेराव अपारेसन खालामनायनि एक्सट्रा मुलिनि एक्सट्रा खमावबो 5 लाखसो 6 लाखसोनि बारा थांनो हागौ आरोना स' बेखौ दा न'खरनि मानसिया माने हाजोबख'वाखै जायनि जाहोनाव मादैया आरो नानिया आंखौ लेंहरदोंमोन जाहाथे नोंथांमोननिफ्राय मदद मोनगोन नामा होननानै दा आंथ' मा बुंनो आं भिडिअ'खौल'सो बानायनानै होनो हायो दा रायजो राजाफोरनि आखायावहाय रायजो राजाफ्रा जाय गोसो गुदुं मदद खालामनो गोसो एसेबां क्रिटिकेल समावहाय बेखौ मदद खालामनो गोसो जादोंब्ला आं एकाउन्ट नाम्बार होगोन आरो फन नाम्बार होगोन जाहाथे नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै मदद खालामहरनो हागोन आरो नोंथांमोना फैनानैबो नायफैनो हागोन स्वागत हस्पिटालावहाय जुदि जायफोरा नायफैनो गोसो स' आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो मानसिया गोबां सिरियासआव दङ नाथाय फाहामनो हागोन बेखौहाय नाथाय रां नङाबा फाहामनो हानाया गोब्राब जागोन स' बेनिखायनो जाय मानसिया मोजांखा दा एक्सिडेन्ट जाब्रबथायनि थाखायसो बेबायदि हालोदाव जाफैदों बेखौ जों बयबो मदद खालामदिनि स' अननानै बयबो जेसेबांखिनि हायो थाइसे थाइनै थाइथाम 10 थाखा 20 थाखा 100 थाखा अननानै मदद खालामलायबानो जाबाय जाहाथे बिथांमोनाबो इयुन फिउचाराव नोंथांनि न'खराव सोरबाफोर माबा मोनसे खैफोद जायोबा मदद खालामनो हानाय बायदि स' आं बेखौनो रिकुवेस्ट खालामबाय नोंथांनि सिगाङाव हर गेजेरावहाय खुलुमबाय खुलुमबाय दा बे स्वागत हस्पिटालावनो नैबे मादैनि बिबोनाङा दङ आरो नैबे नानिनि बिमाया दङ दा नोंथांमोना अननानै जेसेबांखिनि मदद हायो
मददखौ खालामबानो जाबाय दा आंनि बे बाउन्डारिनि साइडनि पिक्सारखौ दिरुननायनि बा भिडिअखौ खालामनायनि खारना गेटआव खालामनायनि खारना जाबाय जाहाथे गोबां सुबुंफ्रा फोथाया जानो हागौ जे नंखायबो बुंनाय जादों जानो हागौ जायनि जाहोनाव आङो बाहेराव बे भिडिअखौ फिन खेबसेबाव बानायनो गोनां जादों मानगोनां रायजो राजानियामोन अननानै बे सिरियास कन्डिसनावहाय आङो जे हट दिवला बेवहाय फैलायलायनानै भिडिअ बानायदों बिनि थाखाय अननानै नोंथांमोनाबो जाहाथे बे नायिनि बिमा आरो नैबे मादैनि बिबोनांखौ मदद खालामो जाहाथे आं खेबसेबाव फिन नोंथांमोनाव आं खालामबाय खुलुमदों प्लिज अननानै जेसेबांखिनि हायो बे भिडिअखौ शेयार खालामनांगौ खुलुमदों थेंक इउ